खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबटेटआनो जाहैबाय गसाइगाव रेल स्टेशननि खाथियाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ बस्थाय मोनदों। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव रेल स्टेशननि साखाथियाव थानाय जायराबसे हाग्रायाव सासे जोनोम जागोदान गथ'खौ सिनाय मोनै सुबुङा बस्थायाव सुनानै गालांदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सानैसो सुबुंफोरा गांसे बस्थाखौ खाथिनानै हाग्रायाव गारनानै दोननाय नुयो। नुनाय समाव बस्थाखौ मावबाय थानाय नुनानै खाथिनि सुबुंफोरा रेल बिफान पुलिस RPF बिफाननो खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो गसाइगाव RPFनि ASI MC रामनि दैदेननाय मोनसे RPFनि हानजाया जाथायथिलिसिम सहैनानै बस्थाखौ बेखेवनानै नायहैयो। बस्थाखौ खेवनाय लोगो लोगोनो सासे जोनोम जागोदान उन्दै हिनजावसा गथ'खौ नुनो मोनो। लोगो लोगोनो गसाइगाव महकुमानि RNB सिभिल देहा फाहामसालियाव लानानै थाङो आरो फाहामथाय होयो। नैथियाव दङ गोदानै दाफुंनाय BTR कन्ट्रेक्टर हानजाया थोंजोङै UPPL खौ मदद खालामबाय। गोदानै दाफुंनाय BTR कन्ट्रेक्टर हानजाया थोंजोङैनो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोखौ बिसायख'थियाव देरहाहोनो थाखाय सिगांबाय। मैया कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोदानै दाफुंनाय दुलाराय BTR कन्ट्रेक्टर हानजानि लेङाइ आफादगिरि बिरफुं राजा बसुमतारी आरो ऋषिनाथ नार्जारिया बुङो दि थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो BTCनि गुबुन गुबुन बिफानफोराव जौगालु खामानि मावनाय स्किमनि आद्रा थानाय रांखौ दिनैसिमबो होआखै होननानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। बिथांमोना बुंबावो दि गोलाव बोसोर खुंथायनि गोहोआव थानाय BPF सरकारा गेजेर खोलोब थाखोनि कन्ट्रेक्टरफोरनि आद्रा थानाय रांफोरखौ दिनैसिमबो होआखै, जायनि थाखाय गेजेर थाखोनि थिखा मावफारियाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों होननानै गोख्रों रावजों फोरमायो। थामथियाव दङ आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैया रुंसारि जाबाय। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगैया 86 बोसोर बैसोआव GMCHआव जोबथाहांबोबाय। मैया बेलासि 5:30 समाव जोबथाहांबोयो। दिनै सानसे कलाक्षेत्रआव रायजोफोरनि जोबथा मान बावनो थाखाय दोननाय जागोन। तरुण गगैखौ माहारियारि मान होनानै जोबथा बिदाय होनाय जागोन होननानै आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। तरुण गगैया रुंसारि जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो रायजोनि गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा GMCHआव थुबुर जादों। मख'नो गोनांदि बिथांनि रुंसारि जानायखौ लानानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रायजोनि गोबां दैदेनगिरिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथियाव दङ BTRआव हाग्रामा महिलारिनि भ्रष्टाचार दबथायनाय आरो जाख्ल'नायखौ नेवसिनानै UPPL खौ रायजोफ्रा सरकाराव लाबोगोन। BTR ओनसोलाव रायजो राजाफ्रा सोलायनायखौ नागिरदों आरो थांनाय गोलाव सम हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ गादबना सिगि सग' खालामनानै भ्रष्टाचार जाख्ल'जोब्बाय। बिनिफ्राय दिनै उदां जानानै सोलायनायखौ नागिरदों आरो सोलायनाय दावबायनायाव लोब लोब बाहागो लादों। मैया उदालगुरि जिल्ला UPPLनि बानजायनायाव गिदिरथार खुंनाय मटर बाइक रेलि बेखेवनानै बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथियो बिथां प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिया बे खेबाव जेब्लाबो खुंथायाव फैनो हालिया होननानै बुंदेरबावो बिथां प्रमद बर'आ। बाथियाव दङ कमेडियान पार्टी सिं आरो बिनि फिसाय हारसा जामिन मोनबाय। ड्राग्सजों लोब्बा थानाय दायाव हमजानाय कमेडियान पार्टी सिं आरो बिनि फिसाय हारसा जामिन मोनबाय। मख'नो गोनांदि सुनिबारखालि NCBआ मुम्बाइनिफ्राय भारतीनि न'निफ्राय नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। बे समाव गान्जा मोननाय जादोंमोन। गोबां सोंथि सोंनायनि उनाव पार्टी सिंआ गावनि ड्राग्स लानाय खोथाखौ सिमान जादोंमोन। कमेडियान पार्टी सिंखौ 6 घन्टा जेरा खालामनायनि उनाव ग्रेप्तार खालामदोंमोन। आदालतनिफ्राय NCBआ पार्टी आरो बिनि फिसाय हार्सखौ रिमान्डआव नागिरदोंमोन, नाथाय जाफुङाखैसै। बिनि उनाव आदालतआ बिजिरनानै बिसोरखौ जेलाव दैथायहरो आरो सानै ड्राग्स फालांगिरिखौ रिमान्डनि थाखाय NCBआ मोननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।